ओइ मेन्देला भाई जायगायालाय मा निजोम निजोम दरसि मानसिफोरनि थांलाय फैलायाबो खम माबाफोरसो जादों नामाब्रा साला बुरबक दान मोनब्रै जेलाव थाहैनायावनो बेखौनो बावबाय जाबाय बर'फ्रा बेखायनो दासो लाजि मोनदों साला गावबा गावनि सार्थखौ नागारलायाबा बहा देरहानो साननैसोनि उनाव लाथिख' बर'जों बड'लेण्डखौबो लाजासिगोन बिसोर आंसो केन्डिडेट जानो गोसो दं नोंनियावसो बांसिन नलेज दंलै माथो राजनितिनिया साला बुरबक गोरों मानसिया केन्डिडेट जाया बिहारनि खानाय गुफुर लालु प्रसाद यादव जाय मानसिया आन्डार मेट्रिक बिनि पिएसआ आइएस अफिसार मालायनिखौलाय मानो एग्जाम्पल होनांगौब्रा जोंनि बर'निखौ बुं होसो जानो गोदोनिखौ बावबायना बुथार जानो लुगैदों बुथार जानो नोंनि थाखायनो स्टेजआवबो होसो जादों र' थैबायसोमोन राखे हरि मारे हरि राखे कुने लेकिन बे सानैयालाय जेलनिफ्राय माला फैनायब्रा बुरबेक 60 बोसोर बैसोनि बुरैनि उदैयाव जोनोम जानाय माव जेलनिफ्राय फैखो जोंलाय बेंगालरावसो खामानि मावनो थांदोंमोन ना जेथोखौ बहा दोनखोमानो मामोनब्रा शाला मा मानसिलै बिसोरलाय ओ यादा माबायदिमोनख' गोथाव ना गोथाव शाला लैखोन गोनांनि फिसा न'नि खामानि दामानि गारनानै लिडारफोरजों इलेक्सनाव गिदिंदोंमोन ना नोङो दा मा मोनखो मा जाबावगोन बिसोरजों हाफोराबो सोन थाजोब्बाय माथो लाजियाखैना मा लैखोन सारा मानसिलै बिसोरो आयु माथो फैला मेन्देलासोलाय जेलनिफ्राय माला फैख' ओइ खैजाय मोखां जा थ' थै आयु बदलाव आयु मैदेर सिनायगा फाग्ला सानैया हाट न'आव थांबा मोजां जाबावगोन नालाय बे मानो नुवाखै लामा ससेयावनो मानसिफोरा माबायदि बुंदों गामियाव सहैबाखि मोजां जागोन बे न'आव थाङाबालाय बहाथो थांनो बेफोरो खामला मावनानै जाबाय बायनोसै खोमालै न' भारा लानानै जायो न'आव थांना मालाय माथो मावना जानो जोंलाय नंमारगौ बेयावनो नागिरनानै थालाबायनोसै होनबालाय नागिरहैलाबायनोसै थ' माहाजोनथारलै दोनबाय बायगोन खोमा सोंहैजायो थु मिनिनाय मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि नारें सुनि गन्थङालाय नोंनि बेसे हायना महरा ओइ नानि दै मोनलोंगोन नामा औ मोनलोंगोन फै जिराय फै आदामोनहा बहानि जाखो जों माबा नानि बै साहा फानबारिनि हा दालाय बहाथो थांनो नागिरदों थांनो नागिरदों माने जों सानैबो सिआरपिएफआव साख्रि मावो जम्मु काश्मीराव थायो दा सुटियाव फैदों आरो बै न'नि स्करपिय'खौ बिहरदोंमोन सौफैयासै माथो दाबो
हा आदानि आखायालाय माथो जानाय माबा जारौ ओइ दाख्लि जम्मु काश्मीर पुलवामायाव सा 40 जन मानसि गावथारदोंमोन ना CRPF फोर बेयाव जोंबो दंमोन बेयावनो बिनि आखायाव नांदों हामबाय राफोद जाबाय माबा नानि मबाइल दंमोन नामा दङ आदा जोंनिया बै जम्मु काश्मीरनिसो ना सिम कार्डा नेटानो नाङा र' आदा आं लायनि नै आदा मबाइला थेंक इउ गैया नानि असिना नाम्बारखौ हमाखिसै खोमा थांसै दे औ दे आदा दे मिनिनाय साला बुरबेका भाराखौ रायलायासलै CRP होनना खोन्थाना लाना भारा रायलायजाबावो जाम्बा रैखा गैलालै बियो आंजों मेन्देला साला बुरबेक खिब्रमा जानानै गलाब बिबार बिदै सोमनो नागिरबा जागोन नामा खिब्रमानि खामानिया मा खिब्रमानि खामानिया जाबाय खि अरनाय जाम्बा सायथाक मेन्देला नाम्बार लाखाबाय अ आदा Suma, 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 suma. Hey, hey. Kainu tonde, ino bustu tonde. আমি দে বড় মানুহে Poro manu. Ma kosam tondok tupi sola longpen dekha pai. Danger to kajen lage he. Acha mor ghore ki ahili kosun. কাকা ঘর ভাড়া সারা পায় নাকি Khor bhara. A buhilo. Buhibi. Bo. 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 আচ্ছা তন্দে যে ঘর ভাড়া থাকবি তন্দর মুখর স্বাস্থ্য বিলাক চাইকেনে তন্দে ঘর ভাড়া নামত কিবা বদমাছ কামে করবে ইচ্ছা নাকি ভয়ে লাগছি হা বড় মানুহ এনেকে নহয় দে আজিকালি মানি লৈছো কিছু কিন্তু ঘর যে ভাড়া থাকবা খুঁজছা মোর কিন্তু বহুত নিয়ম আছে কি নিয়ম পালন কৰিম নিয়ম মানে প্ৰথম আহি গেল ঘর ভাড়া মোর দামটো যোৱা বছৰ মই 360 টকাকে লৈছো এটা ৰুমত ইবাৰে মই অলপ বাঢ়াম ইমান দাম ইবাৰে 350 কৰি মই পারবি না না অলপ দিবা কম ল'ব বেছি হৈছে নেকি 350 লো মই যোৱা বছৰ 360 লৈছলু ইবাৰে অলপ বাঢ়াই দিছো পারবি না নাই কও বেছি হ'ব কাকা নুরবে পিছে হলে মোর রাধা খুঁজবা লাগবো রাধা মোর বুকু রাধা মোৰ কৃষ্ণ ঠাণ্ডা নহয় ইন্দোৰ ঠাণ্ডাই বেলে সালা কুকুৰ
মানুহ দেখা নাই হা নিজৰ মাইকীটোক মই এনকে ব্যৱহাৰ নকৰোঁ নৰথ হয়তো এই ককাই এই 500 এডভান্স ল এডভান্স দে দিলে দে। ৰাধ 500 দিছিলো ৰবা হ'ব দে মই এইগিলা লৈ ল'ম 500 হ'ব দিলে দিয়া আৰু তই ভিতৰত যাও সোমাই থাক এইকেইটা হৰিণ নহয় বাঘ ওলাইছে আমাৰ ঘৰত বাহিৰত একদম নোলাবি হিন্দৰ চকুৰ চাৱনি মানুহ কি দেখাবলৈ কি চাই আছা হা চোৱা নাই কাকা চোৱা নাই নায়াখै ৰুম চাবিয়া এইটো ৰুম হ'ব কাকা তোৰ যা গয়া আৰু আমাৰ যিটো বাথৰুম লেট্ৰিন এটা কথা দিনত একবাৰে পায়খানা কৰিব পাৰিবি বাকীখিনি কি কৰিম পায়খানা লগত কিন্তু পেচাব যাবা নোৱাৰে পায়খানা এক্সট্ৰা পেচাব এক্সট্ৰা পুনা নাই কৌ হ'ব হ'ব এডভান্স দিলো আর কিয় নহব সিঙাও হাবলাং যা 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 সোমাই থাক মোৰ মাইকীক লাইন মাৰে মই ইমান মৰমত ৰাখো নলাবি বাহিৰত 500 बाथ्राखौ एसे बुजिदोब्रा माहाजोन बाबु आं नोंथांनि भाराखौ साननैसो उनावनो रग' रग' साननानै फैगोन आं बेफोरखौ जेबो मिथियालै दानबानि भारा दानो नांगोन आंनो आरो हायाबा ओंखारलां मा उन्दै गथ' बायदि हमथाबाय थाखोब्रा माहाजोन बाबु बुंदोना आङो आंनि आखायाव दा रां गैथ'आ होननानै आं बेफोरखौ जेबो मिथियालै होद होद द' द' माबायदि दोनसेया। माहाजोनलै बेलाय थांदो, एथ' थांदो। किरफिन आंनिया मा जागोन आंनिया आं बेफोरखौ जेबो मिथिया आंनिया नोंथाङा न'आव थांनानै हिनजावजों सैजाहै होद बिदिया जायो नामा औ बिदिनो जाखायो माहाजोन बाबु नोंसोरलाय मालै खानाय सिंग्रा गैला बेवहाय जों खानाय सिनजाग्रा नङालाय माहाजोन बाबु सिनग्रासो नोंथांनि बे रुमनि खालि जायगाखौ जों फिलाप खालामनो फैदों माथो नोंखौ सिंग्रा बायदि नुवालै गोरोन्थि खालामबाय नों माहाजोन बाबु बिथाङा जाबाय जापान आमेरिका USA बायदि बायदि जायगायाव खानाय सिननानै मुंदांखा मोननाय मानसि बिथाङा गेट दाखानाय सिट दाखानाय फाखनाखौनि खोमोन गन्थं गुदुंनि खोमोन बायदि बायदिखौ जोबोद मोजाङै सिननो हायो जोबोद मुंदांखा माहाजोन बाबु नोंथाङा न'खौल' आगारदो माहाजोन बाबु फैसाया खिन्थु मास जोबबानो होनांगोन सिन्था खालामनाङा भाराखौ माहाजोन बाबु दान जोबस्लाबियावनो भाराखौ जोङो बिखायाव खुबै खुबै होगोन नोंनो दे जागोन दे आं गाबोन खेबसे खबर लानो फैगोन आंखौ एसे अनदोब्रा आदा बै थगायसुलि मौसुमिखौ लोगो हमनो थांनो नागिरदोंमोन आं अननानै हरना होदोब्रा आदा बे मालाय सिनखौ दा खानाय दारिखौ जोङो आउट अनदोब्रा आदा एसे है है साला एबार मोनजामारसिगोन जों माइरंखौ फग'बा মই কিন্তু মাল খাবাবৰ মানুহটো বহুত চিধা আছো না এই কাকা কি ভাজা সাজা নোহাকে মাল খাই আছে তই এইগিলা ক'ত বুজি পাবি তই ওচৰত আছোন কি কৈছা তই চাকনি তাকনি নোহাকে খাই আছে যে এইটো হৈছে মোৰ টেকনিক মাল খোৱাৰ পিছত চাকনি খাবাহে লাগে মই কি কৰোঁ গম পাইছা মালটো খোৱাৰ পিছত মোৰ ঘৰতে চাকনি আছে মোৰ নিজৰ মিছেছ মাল খোৱাৰ পিছত চাকনি খাব লাগে সেইকাৰণে মাল খায়ে চুমা এটা খাই দিম সেইটোৱে মোৰ চাকনি পইচাও বাচি গ'ল ঘৰতে জুপটো খানা ময়ো খাং দে অলপ মাল খাবি বহ পিছে চাচৰ আধা গিলাচ এটা লৈ আহ বহ মাল খাবা লাগে হয় না বন্ধু আনবোৰ ইমান অধৈৰ্য নহবিচোন
नाश्ताया बेसि फुक लागছে কাকা খাবি র খাবি আন ঢালি দি ঘৰৰে মানুহ হবু কাৰা আছে পইচা লাগব নাস্তা আগত না হে চেৰেব আগত খাবা লাগে চেৰেপটো আগত দেখাই দিছোঁ এবাৰ আইও এইবাৰতো নাস্তা খাবা লাগব এইটোৱে নাস্তা नास्ता काका नास्ता মাবাইদিलै আপনিয়ে কৈছিল দেখোন মোৰ কাৰণেহে আছিল তেতিয়াহ'লে বেলেগ নাস্তা লাগব কাকা ইফালে আছোন ভাল লগা নাই সিফালে গিলি যে আৰু নাস্তা লাগে গম পা গেছি দাঁতকেইটা একদম বেলচা নিচিনাকে ওলাই আইছি দি অলপ নাস্তা খুৱাই দে একো নহয় দে এতিয়া মই কোৱাটো হয় না হৈ দে পইচা হৈ বাছিল কাকা না হৈ খৰ বুলিহে দিছোং ฮ้ยจะละพักละฮับมาชาเขียนละไปเรื่องไปถาขึ้นละให้ทุกคนเอา फैयाब्रा लों फैब्रा एसे เฮ้ยเฮ้ย लों फैलै जाम्बा เฮ้ย शिलं อ้างเรื่องอะไรदखानाव थांनांसिगौ मा लोङाब्रा लोंलै जाम्बा एसे लों एसे लोंब्रा लों आरोबाव কি বেলেগ বস্তু ই দুটা হা মালো খালা গানো খালা চাকনি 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 শুন ৰ চাকনি বলংতে এটা কথা মনত পৰি গেল সি মাল খাই কেনে তোকচোন চুমা খাই গেলে ओम भगवान जोंनि गोदान दखानखौ मोजाङै सोलिनो हो भगवान ओ बे आदुआ मानैखौ मोजाङै थांनानै थानो हो जोंखौ थोलिल' जाग्रोनो हो मा गसाय मा भगवान बेलाय बादो हिनजाव सिख्लासो खुलुमगोन आं भगवानासो खोनाबाय नामाब्रा ओम ओइ रेडि ना रेडि जाखाथारबाय हानिबालि नङा होनदा नंगौथ' लाना फै कुरा udah kura ro moi Mandela sini bawa lagi moi Mandela sini
কিনা বাকি দাহরে নাকি মানুহে তই জেলত বা কেতিয়া আহিবি খুৰা মই ক'ত জেলত গেলো মই কাম কৰিব আহি গৈছিলো হুই না নহয়ে বা দাড়ি চুলি বহুত লাম্ব হৈ আছে কাটবা লাগব খুৰা মই বাহিৰত নাখাতো নাই মই ঘৰত নাখাতো দোস্তাকে লো মা নালগে বল খুৰা নোৱাৰে দে বাপৰে খুৰা নালগে মো খুৰা ডাইৰেক্ট মো আল্ট্ৰা মডেল কাটি দি আল্ট্ৰা মডেল খুৰা ইমান দিনৰ মূৰত সালাম আলাইকুম এই দুষ্টৰ এটা লগ পালো নহয় দে খুৰা জিৰ' কাটিং জিৰ' কাটিং এইটো নতুন মডেল নেকি খুৰা আজিহে শুনছো মই পপুলাৰ মডেল এইটো পপুলাৰ মডেল নেকি কাটিম নেকি তেনেহ'লে উঠবা লাগব খুৰা উঠবা লাগব খুৰা চাটাটো ইয়াতে ৰাখিম খুৰা ইফালে আহিবা লাগব ইফালে চকু মুচবা লাগব চকু মুচবা লাগব খুৰা কুড়ি কেইটা হল খুৰা আপনার সাতটা হয়েছে সাতটা ঠিক আছে হয়েছে না খুৰা চকু চাবা নালাগে বঢ়িয়া হৈছে খুৰা হয় না চাবা নালাগে দেই খুৰা হৈছে আৰু মোটামুটি 0 হৈ গৈছে এই পেন্ডেলা খুৰা এতিয়া লাহেকে মিলি চাবিচোন আচ্ছা এটা মই আপনিয়ে খুৰা হানিবালি শালা কোক কর এনেকে কাটে নাকি দাড়ি আপনিয়ে কইছে দেখুন 0 কাটিং করবা জিরো কাটবা দিছো মই জিরো কাটবা দিছো তোকে কাটিম শালা আই খুৰা না পাই খুৰা ডাঙৰ মানুহ তোকে কাটিম না পাই খুৰা না পাই গাহৰি খাওয়া জাত শালা এনেকে কাটে নাকি দাড়ি খুৰা পয়সা নালকে যা পয়সা নালকে শালা গাহৰি খাওয়ার জাত আবে দে খুৰা কি যাবা আৰু এই কারণে বড় লোকের মিল নাই এইবারও হারিবি শালা তুন ফটত কেম্পিং আগে জিতিম আমি শালা কোকর হাত বন্ধ করে দিম তো হাত দোকান শালা কোকর হাত Hei, माथो फैला मेन्डेलासो खुलुमबाय नै जोंनि सार बिजाथिखौ सिनायथि होनि खुलुमबाय सार खुलुमबाय थुनलाइ आफादावसो गिदिंमोनलै सार औ रायजोआ नागिरोबा माब्लाबा थुनलाइ माब्लाबा धोरोम माब्लाबा आरो हारिमु आफादावबो बेरायनो नांगोन दा देग्लाय रायजोआ नागिरदों आंखौ केन्डिडेट महरै बे समस्थिनिफ्राय नोंथांमोना अननानै हेफाजाब होलायदो एसे खौसे जानानै फैदोब्रा मा गावजों गावनो गोरोबा रायजोफ्रा थिगैनो दं लिडारफ्रासो गोरोबाना थांनायावबो बिदिनो जेनबायब्रा खौसे जायियावनो खौसे जाना फैदोब्रा थांनायावलाय बोरै जेनलायखो जोंलाय हा माबोरै देरहाखोब्रा जोंथ' थांनायाव गासै बे समस्थिनि बर'नि भटखौ जोंनो मोनजोबदों गुबुन बिजाथिजों जों जेसेबां मोनदों बेबायदि मोनाखै जों बांसिन मोनदोंथ' जोंनो बांसिन मोनदोंथ' नोंथांमोनानो खौसे जानानै जोंनो देग्लाय होनो नाजादो देग्लाय जोङो सरकारखौ दाथारगोन देरहामारद' औ दे देरहादो दे एबार होथारनो नाजादो दे देरहादों दे मा जाबावनो दे जाथिजों देरहादो दे थांदो रायजोफोर सारमोन दे थांदो दे बाय मा जाबावगोन बे बर' जाथिजों खौसेखौनो जानो रोंला सब गादिनि लब गावबा गावखौल' नायो हेइ माथो फैला मेन्डेला फंबाय मोनसेलै
साराबो केन्डिडेट जाबाय नामा एबार औ देग्लाय केन्डिडेट जादों आङो सारालाय एलआइसियावसो गिदिङोमोनलै एलआइसियावबो गिदिङो एलआइसियावबो दङ थेवबो रायजो राजानि अननाय आरो लुगैनायाव आङो देग्लाय केन्डिडेट हिसाबै गसंथिबाय आरो थेवबो खौसे जानानै फैब्ला मोजां जायोलै सारमोन बे खौसे होननाय बाथ्राया जाबाय थाखो 4नि फरा बिजाबावसो दंमोनलै फंबाय थांनायावबो जेनबायब्रा नोंसोरो थांनायाव जों जेनाखैथ' माबोरै थांनायाव जों बहुद भट लानानै देरहानो हादोंथ' गुबुन गुबुन जाथिनि जों बहुद भट मोनदों आरो देरहानो हादों एबार एखायनोथ' जोङो सरकार सालायथारगोन गेरेन्टेड एबार जों सरकार सालायनाया नोंसिना फेजेननो हानानै देरहानाय गावनिखौ फेजेननो हानानै देरहानाय जोंनि पार्टियानो बांसिन मोनदों थांनायाव एबारथ' जोङो बिथाङा जुदि केन्डिडेट हिसाबै देरहायोब्ला बयबो जाथिफोरा डेभेलप जानायनि मोनसे चान्स मोनगोन दा नोंथांमोना थिग थाबानो जाबाय नोंथांमोनाल' थिगै थादो दे होमबा हेफाजाब होलायदो खुलुमबाय गाज्रिसो मोनजासिगोन खोमालै मेन्देला दहायबो बेसेखौ रायना हरबाय गाज्रि मोननायनि बाथ्रा नङालै बिसोर जुदि देरहाथारनो लुबैदोंब्ला गावजों गाव सिट शेयारिं खालामलायबानो जायोना बिबो गावनिखौ नागारा बिबो गावनिखौ नागारा सोर फाग्लायालाय देरहानो बेयावलाय जेनखागोन गथेखे जाथिनि सिन्था खालामदोंना गादिनि सिन्था खालामदों बेखौनो गारलायनो हानांगोन गावथारबा मोनजालाय बुंनो गोनांखौ बुंदों जेनबाय थानाय होना लाब गैया लाज गैयि मावै सादुआ बेनिलायनो देखा लाना सिख्लाफोरनि मोखां नायनो हामिया अखा हानायावबा माखौ मोसादों मोदों नांजानो जा सिख्लाफोरनि आखाइ नायनो थांसैलाय बियो साला मुर्खनि फिसा अथम बोसोरसेल'मोन बारलांबाय एसे गोबाव थानो हायो नामा नोंनो बुंदोंमोन माथो बेदर जाग्रा मोसाया माब्लाबाबो गांसो जाया होननानै दालाय नायखांग्रा जानानै गरसे गरनै मोनदों माथो गाज्रि जादों बोराय बैसोआव बेफोरखौ मावना जायाब्लालाय माखौथो मावना जाबावनो आंलाय नांग्रांबाय आंनो बेफोरबायदि फैसाखौ सिख्लाफोरनि आखाइ बिलिरनो मोननाय खायदासो बियो ओइ मुर्खनि फिसा अथम खालि सन्देल' नोंनिया आफाया नोंनि आखलखौ दाबो सोलायनो रोंला नामा आं नोंनि थाखायनो जेरावबो ओंखारनो हाला थोद जाम्बि आखलखौ सोलायनानैथ' दा आं आखाइ नायग्रा जाबाय बाद हो आइ नों बेफोरखौ जिंगासिनो नाङा थां बै मबाइलखौ लानानै पाबजि गेलेहैथां हरि ओम हरि ओम आंथ' नेम बायदियै आइजो माहारिनि मोदोमाव दांनो मोना थेवब्लाबो नों सुन्दरिया फैबाय जेब्ला नायनानै होनोसै आङो उसुबिदाया मामोनलाय नोंनिया माबाहाय आबौ इउ आर रं आंखो आदासो जागोन दे होमबालाय आदा हरि ओम दे बुंदो माबाहाय आदा आं गावनि गोसोथोनाय सेंग्रानो कल हरबाथाय दसेनि उनावनो तुत तुत होननानै दानजालाङो बिनि उनाव कल खालामफिनोब्ला सोरबा आइजोआ माबा माबि होननानै रायनानैसो हरो हा माथो बुंहरो माबाहाय आदा आपके करते में कॉल करने के लिए बैलेंस बहुत कम है होननानै बुंबाय थायो हरि ओम घटनायाथ' जोबोद गिदिर जाना दं बे आत्मानि नोजोर नांना दं आयु हाबाब गिलु बालुनो आं मा खालामनांगौ आदा हरि ओम इउ आंखो आदा होनबाय
आं गोजोनबाय गुरुनि बाक्य नों आं थासान्दि जेबो गिनो नाङा नों मोनसे खिन्थु खामानि मावनांगोन आंनो नों 1000 रां हरनाय नैबे 400 रां आंनो 1 रां हरफिननाय माने बे 399 रांजों रिचार्ज दखानाव थांनानै नोङो नोंनि मबाइलाव रिचार्ज खालामहै अब्लानो नोंनि मबाइलनिफ्राय 3 दान भुट प्रेतआ जायखारलांगोन बे दान मोनथामनि उनाव हुदा खाराब्ला आं मा खालामनांगौ आदा अब्ला नों आंनियाव फैफिन दे होनबा आदा आं थांसै अ थांसै बरिया बौ खासुन खा आरु खा हाला फाग्लालाय मालाय हिनजावजों मा जाबाय दंलै बियो हाला दुम जाथारगोलै बे हेच ओयो खा बौ साव बरिया 5200 6000 এই কুকাই কাইনু ঘটনা তো অলপ উল্টা পাল্টা হৈ আছে কি ঘটনা কইলায়ে পাটঘৰত সোমাই পুৰা চুমা চুমি বাহিৰত চাও নাইছি মোৰ মিছেছ ঐ সোমা খাইছি পুৰা চুম্মা কি ভাৰতীয় ৰাখলুং মই আজি হি পাকঘৰত সোমাইছি কালি হি থাকা ঘৰত সোমাই কিনে চুমা খাবহি বল যৌচোন যৌ পঢ়া খতম দু তহঁতৰ দাদাই খাবই নাজানে দে আৰু খা হাতমা ছয়মা সুমা খাবাই সাথে সুমা খাবা ওই ওই কাকা ওই কাকা কাকা হইছে ওই কাকা কি হৈছে হা কি হৈছে তোক যাই কিনে সুমা খাই আছে মই শুনা পোৱা নাই হা কোৱা নাই নহয় মোক ৰ হা কি সুমা খাইছিলি তই হা লাষ্ট নো হা লাষ্ট কোৱা নাই নহয় হামুহে খাইছিলে হা হামুহে খাইছিল না এনেই মাৰিলা তাক হামুক খা বুলি মই গম নাপাং নহয় দুখ পালি না দুখু মুনবাই হামুক আৱাজ চুমা কওঁতো কেনে নাজানে নেকি নহয় হামুকটো আনছো হামুক চাউণ্ডটো কেনে নুনবিলি কি এইটো হামুক চাউণ্ড চুমা খাওয়া চাউণ্ডটো কেনে নুনবিলা এইটোহে চুমাৰ চাউণ্ড মোৰ আকৌ ইঞ্জেকশ্যন ল'ব পইচা দি হা ইঞ্জেকশ্যন ল'ব পইচা দি মই আনি দিম দে কি গ্ৰুপ তেজৰ সেইটো কওঁচোন ব্লাড গ্ৰুপ গ্ৰুপ নাই চিংগুল মানুহ গ্ৰুপৰ মানুহে মোক মাৰিব দিলা বেয়া নাপাবি হা যা বন্ধু যা ৰুমত অলপ শুই লবি যা যা ৰুমত খাবি যা চাউণ্ডটো বেছি নোলাবি মই চুমা খাওঁ বুলি ভাবছিলো না যা বেয়াকে মাৰলো চুমা খাৱা বুলি হামু খাৱাকে মাৰি পালো তই আৰু চাইডে নালাগে যা ভিতৰত যা যা এই সালা কুত্তা দুটা কাটি দিলাম মই সালা ওয়ালাগা কিসি দি মোর দাড়ি কাটি দিলাক না মোর দাড়ি সুয়া লাগিল সালা ইমান দিন হল দাড়ি নগজে সালা আচ্ছা বুবো কি হর পুটতে লাগছে ইমান মোটা ছাগল দাঁড়ি না থাকলে মাইকি ছাগলে ওসর আহে না
ভালো হয়েছে নতুন মা আনিবা নোয়ারা হয়েছে কায়ও পছন্দ নকরিব তো তাচ্চলা মূর্খ তোহার চরিত্ৰৰ কাৰণে মাইকী মানুহ এটা থাকবা নোৱাৰে এইটো ঘৰত যা ভাত বনাবা যা না না মোক বিয়া কৰাই দে বুৱাৰীয়ে বনাই খুৱাই থাকিব বিয়া যেতিয়ালৈকে মোৰ দেহাত বল থাকব তেতিয়ালৈকে মই তোহাক বিয়া নিদিওঁ ময়ে বিয়া কৰি থাকিম হৈ কুত্তা পুৰচলা মোৰ বাবু নাজানে মোক কুত্তা বুলি কৈছা তই মোক কুত্তা বুলি কৈছা চাম ৰ চালা মই হৈ গুণ্ডা চালা কিৰিয়ে লাগি ইয়াক চালা ওই দেউতা ভালো হয়েছে দে বাংলাদেশে বলে কোনিও চিনি না পাবো এনআরসির হুম্বা ভাল হবো চালা বুড়বক কাজিম মই তোক চালা কিরি লাগি ইয়াক চালা मेगन मिसिमनांगोन दे फंबाय खानाय हाबाथाय मेगन मिसिमनांगौ आंनिया गुरु बायख' दं मेगन नायग्रा मानसिखौ खानाय सिननो हामा मेगन मिसिमना होदो दा नायदो फंबाय लासै नाय होद मा खानायाखै बेलाय होद होद मा खानाय सिनायाखै बे मा खानाय सिनायाखै आल्ट्रा मडार्नलै फंबाय आल्ट्रा मडार्न आल्ट्रा मडार्न फंबाय बरिया जादोंलै बाबा सालमान खाननि सायाव बाबा आल्ट्रा मडार्न फंबाय आल्ट्रा मडार्न ओरैबो नोंगा नङाब्ला दा नंगौब्रा नंगौ दे दलानि जोंनाव रेकर्ड थानांगोन ना बरिया फंबाय बरिया बाजाराव बेरायहै नोंखौ सिख्लाफोरा जुदि आइ लाभ इउ ना आंखौ 10 बारसो माबाय फंबाय नों होनबा नंगौना बरिया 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 है आं ओंखाम संनो थांसैलै नों थाथ'दो रथलाय आदामोन आंना साइकेल सेना गबाय आदामोन अन्नानै सोना होदो ना दानि जुगावबो सिख्ला मानसिफ्रा साइकेल सालायबाय थायो नामाब्रा बिमा बिफाया बायनानै होनो हायाखैब्ला हिनजाव गोनांखा थिखादारफोरजों गोसो थोलायहैब्लानो जायोना गाबोननो लाख थाखानि स्कुटि बायनानै होगोन ना मा बुङो ओइ यारौ मा जाखो हे माथो सेन सौगबाय र' जारौ र' आं सोना होनि गना हरनाय जाबाय जारौ आदा आंखौ बुंदो ना औ नों एसेबां अनसुला अनसुला माने आं अननाय होननाय बेसादखौ खमसो खालामबावबाय मानो होननानै बुङोब्ला आं गुबुनखौ अननायावनो आंनि गोसो सोलेर आरो मोखाङानो सिब्रब्र जालायलांबाय बेखायनो
आंनि बिखा गेजेराव थानाय अननायनि थथ'माखौ बख्ल'नानै फिनज्राबसो गाहरनो होननानै सानबाय आं जारौ बिदि दा बुंदि आदा गुबुनखौ अनाबाबो नों आंखौ अनबाय था माने नोंनि साइकेल सोना गबाय थानांगौ आं सोनानै होबाय थानांगौ बिदिल' नङा आदा माथ' उनाव बुंसिगोन दे आदानि मुङा मामोनलाय आंनि मुङा जाबाय जेकि सान आवगायाव मेन्डेलामोन मानसिफ्रा आंखौ जेकि सान बुंबाय थानायखाय जेकि सान बायदि नुयो होननायखाय 5 लाख गारनानै एफिडेभिट खालामनानै जेकि सान लाबाय आं दा जारौ नोंनियालाय माथो मुं जारौ आंनिया सपना सपना थाथ'दो दे आदा आंहा कलेजाव थांनो गोबाव जायो उनाव रायलायसिगोन सपना देबला देबला हेलौ हेलौ फैदों हेल' हेल' सोरमोन नों माथो गोदिथार रायलायबायलै मा नों सन्जिब नङा नामा आंथ' सन्जिब नङा सरिलै नानि दे सरि आंनि लोगो सन्जिब बायदिसो मोनफ्लांदोंमोन आङो अ रं नाम्बार जाबाय दां सरिलै जारौ जेबो नङा दे आदा रं नाम्बार जाबाय बासायला सिख्लाया आंजो मेसेज हरनो र' वाट्सएपआव नारें सुनि गन्थङालाय नोंनि बेसे हायना महरालाय नोंनि अनसुलि सना फिथर आंनि लोगो लोगो रिप्लाय फैबाय बासायला बियो मेन्देल आंजों जै फट'खौ नुबानो गैखाला बियो ओ आदै आदै ए आदै फैदों फै जिराय फै जिराय आदैया दं नामा आदै दङ नै मानसि फैदों हरिओम हरिओम ए नोंस' औ आदै मा खौरां माने आंना उदै सानायानो हामनो रोंलालै आदै गोबां अजाजों नायजाबाय मोदायबो लुजाबाय माथो जेबो फिथाइ थानो रोङाखिसै बेखायनो नों आदैजोंसो नायजानो होननानै फैबाय आं हे आंहाथ' सम गैथारालै दा हाब आदै दान्दिसे सम होदोब्रा गैया एखेबारे समानो गैथारा आसुरसो जाना दं आङो फिक्स प्रग्राम हाब आदै एसे अनदोब्रा आंबो बेखौनो बुंनो नागिरदों नों आंखौ एसे अनदो हिनजाव सिख्लाफोरनिखौसो रोंगौहाय बेयो आदै हौवाफोरनिखौ रोङा होद साला असयबोनि फिसा अथम बेरे फुंजानि जाथ्रा गैयि खोथाखौ बुंलायबाय नोङो हस्तिनिनो जात सल' हरिओम डक्टरनो देखायाखैमोन नामा आदा गैया दिन्थियाखै उदै सानाय बेरामा डक्टरनो दिन्थियाब्ला बोरै हामनांगौ जाखो अजा जारिनायजोंलाय बेखौ मा खालामनो हानो उनाव बारा जाब्ला बेखौनो दायना रायदों बुंगोन सिगाङावथ' अजाजोंनो हामदोंमोनलै जारौ बेफोर नंखाय बाथ्रा आदा सिगाङाव नोंनि बेरामा जाजेनदोंमोन बेखायनो हारसिं हामदोंमोन नाथाय दा बेरामा राबाय बेनिखायनो थाब दिन्थिदो डक्टरनो नङाबा उनाव दिगदार जागोन हा जायगायावनो सरकारि डाक्टारखाना दं बेयावनो खेबसे दिन्थिहैनाय नायबानो जायोना
औ दे मादै नानि नोंनि आखाइ नायै नायै आङो आरो नोंनि मबाइलनि फुटप्रिन्ट होखारै बे फुटप्रिन्टफोरा आंनि अन्तरावसो हाबबाय नंदों आं मा बुङो आबौआ न' इउ आर रं आबौ नङा आदा अके आदा हरिओम हरिओम आं दिनै गोदानसो नायजानो नागिरदोंमोन बुजिदों आं हरिओम हरिओम बोरै आखाया मा जाखो नोंनिया फिसाइ जागोना नोंनि न'नि खोलाहा माने बे गबिन्द नार्जारि नारेन बिएससि केसि कलेजनि मोखाङाव मानसिया खिन्थु बरतयालु मोजां खिन्थु परिबारासे आदाया गावखौनो बुंदों बियो आं जाया माथो नोंजों जाम्बिनो बे नोंनि आखायाव लिरनाय थानायखौसो बुंदों आं जाया माथो आं सालिनो हायना मुलिखौनो होनांसिगोन नङाबा जानाय नङा माबा नानि आं बेखौ दानगारनोबो हायो दानगारथारनांगोनबो आदा जौसे रां नांगोन खिन्थु जागोन दे हरिओम जाबाय दे दानगारबाय आं न' फैसाया फैखालाबो आं फैया दसे उनाव नुगोन र' हरिओम हरिओम थांदो थां मामार थां मानसिफ्रा गाज्रि होनगोन थां नांबाय सालिनियाव हरिओम हरिओम आदा आदा आं थांजोबा सोबाय थै हामा बे बाजार गिदिरफ्राव मानसिफोर नुयो थां थांनानि थां थांदो हरिओम हरिओम हरिओम
मारियो हाय सपना मा दिनैबो साइकेल सोना गलायबाय नामा गवाखै आदा गवाखै माथो जाखो सपना दिनै आंनि लाइमोन गोसोनि सेनासो गदों आदा माने दाखालि नोंखौ लोगो मोनजेननायनिफ्रायनो नोंखौ मानोबा गले गले गोसोखांबाय थादों आदा नंगौ सपना बहुद सिख्लाफ्रानो आंखौ बेफोरबायदि बुङो खिन्थु आंसो पात्ता होआ मानोना आथिखालनि सिख्लाफ्रा फोथायजाला गोसो थोनायनिबो हिसाब गैया आंजों गोसो थोलायो गुबुनजों लाइन मारियो जेराव चान्स मोनो बेयावनो डेन्स मारियो जेराव गाथोन नुयो बेयावनो दुगैयो बेखायनो आं बारा मोजां मोनला सना है आं थांसैलै थाद' आदा प्लिज नों थार बाथ्राखौनो बुंदों आदा नाथाय आं गुबुन सिख्लाफोर बादि नङा जेरै नों गुबुन सेंग्रा बादि नङा आंखौ गुबुन सेंग्राफोरजों दा रुजुखालाय दा रुजुखा होनना बुंदों दा रुजुखाथार मा दं बिसिनावलाय हा मा दं साला बिमा बिफाखौ दंहोदों केटिएम बायदों जौ लोंदों गान्जा सोबदों देनद्राय जादों गेदेर उन्दै होननाय सनमानानो गैथारलालै फेसबुकाव खुदुमलायदों गोबालायदों सिख्लाफोरखौ रायदों लाजिनायसो मोनलायलांबाय बेनिखायनो आं माब्लाबा गावखौनो सेंग्रा होननानै बुंना लानो लाजियो औ नंमारगौ आदा बेखायनो आं दिनैसिमबो रावबो सेंग्राफोरखौ प्रप'ज खालामाखै है थांसैलां प्लिज आदा माथो बाथ्रा दंब्ला बुंनोबा थब्लं बुं I love you सपना आं सिमाङाव दंना मोगथाङाव दं सपना एम नट दा इन ड्रिम मोगथाङावनो दं आदा नंगौना सना दे बिदिब्ला खनसे गुदुं सना रावबो गैयालै माखौ लाजिदों खनसे गुदुं ओइ फंबाय रथ'लाय है फाग्लासो जाबाय नामाब्रा मानसियालाय थोद बुरबक नोंखौ खुलुमाखैब्रा साइकेलखौसो खुलुमदों फाग्लासो नामाब्रा मानसियालाय थोद माबायदिलै ओइ मेन्डेला बायजोमियाव मेन्डेला मासे फैसालाय है बियो गोजामसोलै गोदोनिसो बियो सोलिया नंगौना नङाब्रा नोंखौ फाग्ला सोलिया 800 दाबाय दिनै 800 नो गांसेला मा 100ल'ब्रा खानायखौ सोर सिननाय मानसिखौलाय सोर बुथुमनाय बेखौ नोंनो आखाइ खरसासो होदोंब्रा आङो दानो रानखाजोबनानै जायोब्ला न' भाराखौ माजों होनो माइरङा माजों जानो जाम्बा नंगौना नंगौबाथ' थिगैनो दं नोंखौ बांद्राय फोथायजायाना सिगाङावबो नोंखौ फोथायनानै बेनि फिथाइखौ मोनजाखांबाय आंनि हिनजावखौलाय लांना बहा दोनहैनाय नोंलाय फाग्ला बे रानखांनाय गारायखौलाय मानो खुख्लाबदोंब्रा जाम्बा नोंनि हिनजावा आंजों ससे थांफानानै बेलेग ससेनिफ्राय बांगाल हौवाजों खारफालांदों नंगौना नंगौब्रा आरो मोनसे खोथा बै सिमला बाजाराव 3 नाम्बार फानग्रा मोनसे सेन्टार दङ मालिकखौ लोगो हमनानै बेजों रायलायनानै गाबोननिफ्राय 3 नाम्बार फाननांगौ पुरा एडजास्टेड आंजों जागोन बावैनो रायलायबा मोजां जायो नामा नों थांनानै रायलायहैबानो जागोनब्रा दे जागोन
खामायनांगोन मेन्देला जेथिंबो रं नाम्बारा फन हरदों बे साला नोंजों रायज्लायाखैलै बे प्रफाइल पिक्चारजोंसो रायज्लायदों लाभनि मिनिंखौलाय नोंलाय मा बुजिनो LOVE लाभ हेलौ हेलौ मा खालामदों आदा हा सोरमोन लायो दाख्लै रं नाम्बार जानायालाय आदा नों जा साइजखा नोंनि प्रफाइल फट'खौ नायदों आङो बे प्रफाइल फट'आ बे मेलेरिया जन्दिस जानायाव लानायसोमोन मोगथाङाव बिनिख्रुइ साइजसिनबाव आङो अब्लाबो जा साइज नुखादों मा सिरि जाखो आदा नैबे जेबो नङा माबा आंनि केटिएम गारिखौ आं हुगारबाय दं नालाय आदानाव गोबां मटर गारि दंथारो ना इसेबांथ' बांद्राय गैया स्करपिअ गंसे दं ओमफ्राय बलेर' दं ओमफ्राय बे केटिएमानो आदा नोंनि प्रफाइल पिक्चारखौ नुजेननायनिफ्रायनो गोसोआ बोरैबा बोरैबा जाबाय आं नोंजों सम सम रायज्लायगोन दे इफ इउ डोन्ट माइन्ड इंराजियाव बुंबायलै ओइ मेन्देला इंराजियाव मानो हाया जानो खोमा होनलै जाम्बा where not ले जाम्बा where not हेलो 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 हा हा हुश दानलांबाय हेन्डशेक जाथारदों नालाय बे आखाइल' हरलै जाम्बा साला सुवा बुस्थुआलाय दिनै फैगोन ना फैयाब्रा आंनियालाय माथो एसे गोबाव जाखो ओइ बाजै रुलाय ओम सद्गुरु ओम साइकेल गुरु दुई साकिया যন্ত্র नायक तंत्र मंत्र पेडेल मारिए दौड़े गेरे गेरे बस्तु লগত লগ ধরি দে বারে বারে ओम साइकेल गुरु आदा सपना मा जाखो आदा ओइ माबा साइकेल चेन गदोंमोन सोना होदोंमोन आं मालाय हिनजावनि साइकेल चेन सोना होनानै नों आंखौ बावगारनाय नङाथ' नङा सपना तेरा मेरा प्यार का जात्रा आं नङा एसेबां गोसो लेथ्रा एसेबां लेथ्रा मोनबा 50 जनसो हाबा खालामखांबायमोन आङो सरि दे आदा गाज्रि दामोन आं गाज्रि मोनग्रानि फिसामोनब्ला दाख्लैनो आंखौ खुदुमनायाव गाज्रि मोनगौमोन आङो मानो बिदि बुंखो नों आदा मानो बिदि बुंखो माने दाख्लैनो आंखौ खुदुमबाय बिनि साजाखौ नों दिनै मोनखाथारनांगोन ओइ जाम्बि नोंनि दाया मा मिथिगौ ना मोनथिया दाख्लैनो नों आंनि खावलायाव खुदुमबाय दिनै आं नोंनि गुस्थियाव खुदुमगोन सना असभ्यफोर जायगा गैया नामा नोंसा नोमफानि बे जायगाया नोमफानि साला लब जादों इसे आन्दोफोराव थांनांगौब्रा माथो गाज्रि खामानि जाखोब्रा बेलाय मा गाज्रि खामानि जाखो गाज्रि खामानिखौसो आन्दोफोराव मावो मेगन सादों नारद मुनिया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन गोसो थोलायनायफोरनि थाखाय पायखाना या मराखाना नहीं है माना सिर्फ प्यार का मतलब है हासिल करना ओ यादा ओय जत' दायनिगिरि नोंसा नोंफायाबो जुदि 15 बोसोरसोनि उनाव हाबा जानायमोनब्ला नोंबो जोंबायदि सेंग्रा गोरलै जागौमोनलै गोदान मुगानि प्यार महाबतखौ खालामनो नोंबो खाबु मोनगौमोन
हटेलाव रेस्टुरेन्टाव मटर गारियाव हाथाय बाजाराव फुदुमलायनो अनलायनो दद दद आरिफोरखौ खालामनो हागौमोन लाजिदों दा मोजां मोनदोंलै साला फाग्लायालाय ओइ आदा बहा थांब्रा लाइजाम रानहैदोंमोनलै रलै आदा सेक्रेटारिखौ मोननायनि उनाव नोंलाय माथो केयारखौनो खालामथारलालै गोदो मोनैनि सिगाङावबा खाना जाहोनाय साहा लोंहोनाय मा नायनोमोन माथो मोननायनि उनावलाय माथो जोंखौ नायफिनथारालै आदा दाख्लै बावै जों बिल्डिंनि थाखाय लानो होननानै एप्लिकेसन होबाय बाह सर्तआ फैगौ मोननाय नंलालाय नोङो जोंसोब्रा मेकारा मोनाबाबो अरजाला जागबाय आंनिया वालाव रेकर्डा थाबानो जायो जागबाय आंनिया नों मारगौसो जोंनि साननाया हेलौ सार आं गाबोननिफ्रायनो टिकेटखौ फाननोसै नंगौ आं बाथ्राखौ गासिखौबो बुजिखाजोब्बाय सार नों सिन्था खालामनाङा सार आं दं आं मोजाङै मावगोन दे ओइ बाबु ओइ मा नों माबायदि खानाय हाजाखोब्रा साइज जाथारासै मानसिजों मिलायाखै जोंनाव हाजादोब्रा बया लेथ्रानथारदों मानसि जिदाबजों मिलायथाराखै जोंनाव हाजानोसै थ' नंगौ फैसा गैयालाय नाव खमथार जायो बेसे दं 50 थाखाल' दं जागोन थ' आल्ट्रा मडार्न हाना हरगोन फै फंबाय फै नै आल्ट्रा मडार्न सिना हरलै फंबाय सिखारलै बेबायदि नङा आं नोंखौ एसे बेलेग स्टाइलनिसो खानाय सिननो नागिरदों थावख्लिम स्टाइलसो सिनगोन आङो खानायखौ फरेन स्टाइल बियो माबोरै सिननांगोनलै बिलाय मोजां जागोन नालाय बिदिबा गेरेन्टेड अनेक मानसिखौ बेबायदि सिननानै हरबाय आङो 50 थाखानि जायगायाव 500 गाहाम होलाङो आंनो खावख्लिम सिस्टेमलै बिदिखौ फंबाय नंगौ मेगन मिसिबदाय फंबाय गुरु बायख' दङ आहा हेलौ आदे मा खालामबाय दं नै सना आङो बे जोंनि जायगानि नाथाग्रि जिं जिं हाग्रा सेर सेर गिदिंबाय दङ नै दा बे खाफालबारानि माबाथिं हाग्रा जिं जिं गिदिंदों आरो इसेबां थाब गोदान जायगानि मुङा दा बेफोर जायगा थारमाने बे जोंनि एरियायावनो नालाय खाथि दङ आरो गारियाबो केटिएम बावसो बेबो आंसो सलायदों दा बायदियाव आं नोंनि केटिएम बाइकनि उनाव गाखोनो मोननाय मोनब्ला आंबो नोंखौ केटिएमाव खिबु उनाव दिखांनानै बेरायनो मोननाय मोनब्ला है दादा खानैसो नामा जाखो नोंखौ लोगो हमनो जा गोसो जाथारबाय आदा साननैसो धोर्ज हमथ' सना साननैसो उनाव आं नोंखौ लोगो हमगोन आरो जा लोगो हमबा खेबसेनो लाबोखाखाबायबो आयु एसेबां हाखु दाखु माने आङो गरम बेसाद जानानैसो मोजां मोनो सना हेलौ थैथारा बेलेन्स गैला हा मा खानाय सिननाय जाखो बियो खावख्लिम सिस्टेमलै खावख्लिम स्टाइलनो खावख्लिमलै ओइ र' फंबाय खावख्लिम सिस्टेमलै मोजां नुदोंना बरिया नुदों आंखौ फंबाय बरिया बिराद साबसिन जाबाय फट' रेकर्ड नांगोन ना रेकर्ड बरिया मोजां नुदोंथ' नंगौ मायावल' खननैसो गिदिं नंगौना नङाब्रा खावख्लिम स्टाइललै बेखौ सिख्लाफ्रा जुदि आइ लाभ इउ बुङा खंब्रै सोबा नंगौना नङाब्रा नंगौब्रा
बरिया खावख्लिम स्टाइल होनलै इदिखौ खावख्लिम स्टाइल बरिया बरिया जागोन दे दे थांसैलाहा बरिया नुदों फंबाय सानैसो लाबबाव सायख्लुमाव दं गोसोआनो जोंनो दं गोजौआव दं गाहायाव दं सोलेरानो जोंनो दं नोंखौ मोजां मोननायनिफ्रायनो जिउआबो नोंजोंनो बुखारबा बियो थाबथागोन आंनि बिगुर बिखायाव बोजबनानै लागोन आंनि गुवार बिखायाव नङादि नोङो हारसिं आगानजों आगान सुरगोन साननाय दं गिखांनाय दं बिखायाव माइ सौनाय दं खोमसियाव दं सोराङाव दं बुहुमावनो जोंनो दं सिमाङाव थाबाय थानाङा मोगथाङाव बियो फैखाया खोमसि मुलुगाव नों आन्दायनाङा जावलिया बारनि बारनायजों मेगन गोसा सान्दुं
देबोला नों साफ्रोमबो हेल' हेल' सोरजों नों हेल' हेल' सिन्दुरबो लायाखै नों आउट आंजों उन्दुनो मोना नोङो आउट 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 गोरबोखनायाव मा दं नों रजिया दं गोरबोखनायाव मा दं नोंनि महर दं आंनि मबाइल स्क्रिनाव मैगं खादा लालायनाय हावै आथिखालाव बिदिखौ मोसाला आं दानना होनि आं जेरै मोसायो बिदि मोसाफा ओइ मा खालामदोंलै नों भाई अलाय सार ओइ माबा खुदियाफोरखौ लानानै बैसागुनि रिहार्सेल होदों है बैसागुनि रिहार्सेला इंलिश मेथाइजोंसो औ सार बे जाबाय आल्ट्रा मडार्न नोंसोरनि बैसागोआ थांबायलाय सार बे जाबाय जोंनि बैसागो साला उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै लाजिया नोङो ओंखायनो गथ'फ्रा फरायसालियाव थाङाखै गामिनि गथ'फोरखौ सेस गाज्रि खालामजोब्बाय नोंसोरो ओइ मास्टार गथ'फोरखौ जों खालामाखैलै नोंसो गाज्रि खालामदों मा बुंखोलै नोङो मा बुंखो साला दानसेयाव 28 दिनानो फरायसालियाव थाङा दिनै सानसे बोरैबा फैदों बेखौनो एसेबां दुगा साला ओइ केलेंकारि मास्टार मा केलेंकारि खालामदोंलै आङो हो मा केलेंकारि खालामदों मानो खालामाखै बै साला फरायसालियाव हरनाय माइरंखौलाय नोंलाय फाननानै जाजोबो दिसुनलै आरो बै ओंखाम संग्राखौ नोंसोरसो माथो बासि बासि लायो नोंलाय मास्टार साला सुवाद बहा नुनायलै नोङो नांगौ नोंनो फै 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 बहानो एसेबां दुगाब्रा फैब्रा फै नांगौना नोंनो हो नांगौ फैलै फै फै साला 파순이 라칼레 봉바이 파순이 हेलौ मेडाम मा खबर मोजां सिमांदों नामा बेसेबां नांगौ जिर' हाउसआव आच्छा आच्छा बेसे 25,000 आच्छा बरिया सिन्था गैया सिमांदोंमोन ना बाजै थां मिलायथारगोन आं सिन्था गैया 이씨 갑지브라 링홀라 맞은 당내부르고 BS 포르케스 BS 포르케스 지로 하우스 로게 खे ओइ आबौ ताच्छाला बुरबा इलेक्सनाव लिडारफोरनि खिबु गिदिंनानै धंस जानायनि फिसा साला बबे एंगेलखौ नायना आंखौ बुंखो नोंलाय सरिलै आंकोल साला इंराजिनि फिसा आंकोल नोङा आदा बुं आदा दे जागोन दे मोखाङा एब्राबखाय आङो बोरायसो सानदोंमोन ताच्छाला सुवार आरो जावबावदोंसोलै दे मा जावलाबायनो नाम्बारा हर बेफोरखौनो देन बुं माबाफोर सिमांदोंमोन नामा माबालै आदा सिमाङाव साथाम सिख्ला खिनाय नुदोंमोन आं बेफोरबायदिखौलाय आं मानो नुवाब्रा बेबायदि सिमांखौलाय एसेबां मोजां सिमां गोसोम ना गुफुरमोनलै बाबु सानैया गोसोममोन आरो सासेया गुफुर आयु माबालाय बाबु हिनजावफोरखौ सासेयाव हमनाय जायो नों साथाम सिख्ला नुबाय नालाय बासानजाबथाम 15 जागोन नों 15 नाम्बारखौ लानांगोन जागोनथ' जागोन दे बेसेनि दाननो 100 हर होमबा
सिन्था गैया नांगोन नोंनिया सिख्ला साथाम ओइ जाबायलै दिनै सानसेना जाबाय होबाय दिनै जोख्लोबबाय गिनांगौमोनलै माने एफा गोबाव दाबो फैया माने बिदि आदाया आरो माने एसे गोबाव दे बुस्थुआ एसे गाराद्राय होजाबाय मा सानखो दे आदा नों खोनासंनो औ आंनि सना आं नोंखौ बै नुहुरनाय हाजो गेजेर गेजेर ऋतिक रशन बायदि ओरै बामखांलाय ओरै बालथिंलाय मोसानो लुगैदो आं नंगौ आदा नाथाय मालाय ऋतिकिसनाबा खानायानो गोलाव नोंना खानायानो गैया मा खानाय नांलायगो बेलाय थेवबो नों आंनि खाना आदा आइ लाभ इउ मालै बोराय मा खालामदो हे डिलीट खालाम होनदो किन्तु डिलीट खालाम साला डिलीट खालामनोसो थिनदो हे हे आखाइ दाहो होनदो किन्तु आखाइ दाहो हे बोराय नोंजों समाया जोंजोंसो समायो लाजिया नों फिसाजो बायदि बैसोजों बिदि खेला गेलेनो ओइ सेंग्राफोर नोंसा अनेक समाय दंबायो आंहा सम गैला नोंसोरालाय मा नांजादो बोरायबाबो आंसो मोजां मोनदो आंसो लेंहरदों ओइ सेंग्राफोर केस होगोन आं किन्तु नोंसोरखौ केस होगोन केस होनो भिडिअ लाखाबाय फेसबुकाव हेगारनांगोन मा फेसबुक टेसबुक बिलाय हगारना हो मा फेसबुक बिलाय नाङा आदामोन नाङा हेगार नाङा प्लिज आदामोन ओइ नागारसो मा फेसबुक टेसबुक बिलाय जेबो जाया है नों जेबो मिथिया प्लिज आदामोन दा हगार फैसा नांगोन फैसा बेसेबां 500 5000 आंनियावथ' एसेबां गैया खि दं एसे खम दं जागोन लांजोब डिस्टार्ब खालामबाय थायो थांनायसै दावदारा बिसाव बाजै अ बाजै बिथिंगा फैदो बाजैयालाय सामफ्रामबो हेलौ हेलौ सामफ्रामबो ए आगै फैदों माथो खबर गैया दबर गैया फैखो आंहा ड्रेस गांनैसो थालांदो बेखौनो लांनो फैदों आङो धै बादो
सोर बेलाय सोर बियो सोर पार्वती सोर पार्वती Don't touch me! आफा नोंनि आखला मानो एसेबां गाज्रि न'आव ओरैनो सानै आइजो दंखायो नोंहा मा खस्थ' जादों आइनि खोथाखौ नों मानो एसेबो सानाखै नोंसिनि खोथा साननानैथ' आङो सासेबाव लाबोदों उन्दु जाबानोथ' जायोना नोंसोरो ओंखारला नोङो बबेयाव थांनानै हिन्जाव साबैसे लायो लाहै नोङो आं न'आव थानो मोना नोङो बे न'आ नोंनि नोमफा लुनाय नामा न'खौ नोमफा लुना होफैदों है थाला मोसौनि फिसा अथ' ओंखारलां hey guru adi सना लाबोनायाव बे सिलिफारफोरा मानि सिथिंसिथा सानसे फस्थायनांगोन नोङो बाबि बायबि बारबारिया समाय लालायनाया बे जोंनि सानैजों गोजोन अनज्लायनाया बायबि बारबारिया समाय लालायनाया बे जोंनि सानैजों गोजोन अनज्लायनाया है तुनतुलि आं गिबायसो जेबो गिनाङा सना आं गासिबो लामानि जेंसिफोरखौ स्रां बोस्रांजोब्बाय गिनाङा गिनाङा मा जाखोब्रा साला फाग्लियालाय गारखोसो ना मासोब्रा माथो मानसिबो गैया फनबो गैया माथो थिग दंब्रा आथिखालनि सिख्लाफोरजोंलाय गोसोफोरानो फाथो सेना बायदिसो गोसो बायदि थेम सिफायनो हायो नुवाखै बै खेबनि बिहामजोखौ साला गथ' गथाय दङ फिसाया साख्रियाला सेंग्रा थेख्लाख्ला दाखसाग्रा सोराबलाबजोंनो खारफानायखौ ओइ फंबाय रुलाय र' ओम सद्गुरु साइकेल गुरु ओम साइकेल गुरु ओम दुई साइकेल जन्त्र नाय कुनु तन्त्र मन्त्र मा जालाबायखोब्रालाय नै हर मारबायसो नों मारगौसो हेल' आंनि सना सपना आदा नों बहा दं आं दं नै बेयावनो जोंनि किसिं पइन्टआवनो दङ दाहाय नों जोंहानाव फैलाय नोंसानाव जागोन सना नै आं थांबायानो जेला फाग्लिया दिनै रमान्टिक मुडाव दंखोमालै थांनि जै साइकेलनि
गिनो नाङा बे जोंहानि आदासो दाखालि सोरबा बुना गालांदों दा जानोबो हाला लोंनोबो हाला जोबोर खस्थ' मोनबाय आं ओइ गुमै आयै बेसारा आंखौ बिबोनांनि फसायथारबाय खोमालै माबा बुंनो नागिरदों बेरला बेथा जालायथारबाय सिबाय बे बर'फोरजोंलाय मा जाबावनोब्रा दाय मोनबानो बुलायनाय बुथारलायनाय गावथारलायनाय अबेसे गावथारलायनाय एसे खम जाबाय दिसुन सिन्था खालामनाङा गुमै साला नोंखौ बुग्राखौ नागिर नागिर गोथाङै गोथां हमनानै ब्लेडजों हानानै संख्रि सारना होगोन आं गुमै गिनाङा आं दंना गुमै आं फैबाय आं दा मा खालामबावनो आदा न'खराव आरो गुबुन बोलोग्रा मानसि गैला नामा जों आदाजों आंजोंल'मोन रावबो गैया हामथारबाय सना मा मानो हामगोन सिन्था खालामनाङा हामगोन गुमै सिन्था खालामनाङा नों जोंहानाव सम सम फैबाय थाग्रा खालामदो आदा नङाब्ला आं हारसिं जाथारगोन फैगोन सना गुमैया हामलाबा आं नोंसानावनो खारस'नानै थाबायगोन थादोलै सना दे आं थांथ'नोसै गुमै गुमै हामगोन गुमै सिन्था खालामनाङा गुमै नों आरो बे सियारनिफ्राय माब्लाबाबो दा सिखारसै नङाब्ला आंहा दिगदार जानो हागौ हामगोन गुमै हामथारगोन बिबोनांबो दंलायबावो आगोलनिफ्राय माथो खोन्थायाखैमोन नोंलाय ना नोंहाबो बिबोनांजों हाबाबो जाखालायबावनाय नोङो लासै लासै बुं खाथिनि रुमावनो दङ मा घन्टानो थाइलाय बारलाय आगोलावलाय मानोथो हाबा जाखानो होनना खोन्थायाखैमोन नोङो बे खुसि साबाखौलाय आंलाय मानो नांगौ अदाबा अर जरायनायावसो बाहायो आं खुसि साबाखौ आदा नों आंखौ बासिनो हागोन नाथाय नों आंनि खोथाखौ खनसे खोनासं मा खेन्थानो खोनासंबावनांगौब्रा बिबोनांजों लाइन मारिहै आदा प्लिज आंखौ बुंनो खाबु हो बिनि उनाव गासिबो नोंनि सायावसो मा बुंदो देनाय बुंनाय बेनो ना ड्रामा खालामबावनो नागिरदों आंहा गथ' गथायाबो देरबाय ओरै होननो नागिरदों नोङो आं बे गथ' गथायनि बाथ्राखौनोथ' बुंनो सानदों देखो नोंआलायनो आंनि खाफालाव खुदिया बामनो मोननायनि लिरनाय गैया देबुला आं हाबा जानायब्लाबो हाबा जायै बायदि जानानैसो दं फैसा थाखानि लबावनो आंनि आइ आफाया आंखौ सासे बेंग्रा हौवाजोंसो हाबा हरदों आंनो खुदिया नांगौ आदा आंहाबो सासे बिमा जानो हास्थायनाय दं देबुला I see my God I am sorry नों आंजों खारफालांनो हागोन ना हाया हागोन आदा मानोना आंनि जिउ मोनसेखौ ओरैनो ओंथि गैयै फोजोबनानै बारहोहरनो सानाखै आंहाबो गावनि असे खुदियाफोरजों स्रिं जिरायनानै खाजा जानायनि सिमां दं जाथारबाय सना जाथारबाय सना Anak biada, ozong kerbulai. Ozong pilai.
आदा बेवहाय माथो सोरबा थिरनि नाम्बार फानो होनना खोनादोंलै ओइ मा थिर नाम्बार फानलाबायनो फाना रावबो नङा जों खोनासो फैदों आदा ना नोंनो फानोब्रा आंना बेबायदि 2 नाम्बार खामानि मावना जाग्रा नङालै आंना नैबेसो खेथेब खेथेबसो जों फैदोंसो आदा जों बेहाय थिर नाम्बार फानो नामा होननानै दिनै आदाया मिथिगोना मिथिया थिर नाम्बार फाननानै बर' हारिया अलखदाव माबायदि गोग्लैलांगासिनो दं गथ' गथायानो होन बा सेंग्रा सिख्लायानो होन बर' हारिनि खामला मावग्राफ्रानो होन माबायदि अलखदाव गोग्लैदों आदायानो मिथिखागोन ना ओंखायनो बन्द' खालामनायाव जोंखौ आदाया हेफाजाब होनांगौब्रा एसे बेफोर खोथाखौलाय आंनि सिगाङाव मानो बुंदोंब्रा नङाब्रा आदा नोंखौ सोंफैदोसो जों बेयाव दे जियानो जाया मानो उनफोराव जुदि लोगो मोनफैबाथाय आदा बाथ्राया बोरैबा जागोनलै हले आदा ओइ माथो थुमखि होनाय जाबायलै नोंसिना आंखौलाय थुमखि होआखैलै आदा थुमखि होआखै मोजांसो बुंदो जाथिया माबायदि थांबाय दं खानाय हानानै नुलांबाय थागोन गावनि मेगनजों आदा जाथिनि साननो टाइम गैयालै आंना आंनि उदैनिसो दे आदा गैयालै फानायो रावबो उनफोराव खोन्थाबानो जाबाय नुलाबायबाथाय मोल्ला मोसि मानसिल'सोलै मालाय मावना जानायखौ मेगनल' सानाय हेलौ आदाजि किसान नों आंखौ दिनैनो लांफैदो लागोन सना नोंनि मुङै समायना न' लुगोन न' बे न'नि लांगोनायाव समायना बिबार बागान थागोन बिबाराव बेरे सिखिरिफ्रा बिदै सोबगोन बेसे समायगोन जाय न'आव नोंजों आंजोंल' थागोन गथ' गथायबो खाङा नामा खांगोन अब्लालाय नोंजों आंजोंल' बोरै थानो समायना समायना देलों देलों सानै गथ' जागोन सना बे गथ'फ्रानो लांगोनायाव जिरायनानै पाबजि गेलेबाय थागोन नै आं थांसै आरो सना ओइ मेन्देला भाई बिथाया गरम जाबाय मा जाखो नोङो 3 नाम्बार फाननाया सेंग्राफ्रा नागिरफैदों अफिसाव थानाय सेंग्राफ्रा बिसोरलाय थेख्ला थेख्ला खुदिया अफिसाव मालायजों सालायजाग्रा खुदियाफ्रालाय मा मोननोब्रा साला अफिसाव थाग्रा लिडारफोरानो आंनो अनलाइनजों टिकेट दानहरो बिसोरनो टिकेट दाननानै मालाय गिदिर गिदिर न' लुबाय दालान लुबाय दाम गोसानि गारि लाबाय बे थेख्लाफोरालाय मा नांजादोब्रा साला गोबां हिनजावफोरानो मैगं मैला फाननानै जाग्राफ्रा फैसा मोननानै गिदिर गिदिर दखान होबाय साला आरो बै स्कुलाव फैग्रा खुदियाफ्रा आंनियावनो टिकेट दाननानै बिसोर मालाय फरकेस नांनानै दामिकनि पलिसि हेन्डसेक लाबाय साला बिसोरलाय मा बुजिमोन आरो नुवाखै बै चेयारमेन हिनजावा सामफ्रामबो आंनावनो अनलाइनजों टिकेट दाननानै जोबोद गिदिर नांना होनानै मालाय आराम बेलेग हौवाजों खारलांबाय बेबायदिलाय जाथिया बोरै डेभेलप जानोब्रा गासिखौबो नांगोन गासिबो सोलिनांगोन हेंथा होननाय थानो मोननाङा बेफोरखौ बाद दोनदो बुरब खारनांगोन माने गावबागाव बुस्थुखौ लानानै आं रेडियानोखा आं फन हरखाबायानो थांनोसै सां लानानै नाथाय नोंनिया बे प्रफाइल पिक्सार दिन्थिफ्लानानै लानाया मोनगोन नालै नोंलाय आंनि खोथाखौलाय मानो सानदों नोङो नोंनिखौ लाहैग्रो जाम्बा नोंखौथ' गोसोथोआलै बे प्रफाइल पिक्सारखौसो गोसोथोयो बुरबेक जात्रा गैयि बाथ्रा बुंना मा सानदों नोंलाय आंनि बुद्धिखौलाय थांग्रो नोङो औ थांबाय हेलौ आदा नों मानो दाबो फैदिया नै आगै थांबाय दं नों थफ्ला थफ्लिखौ लाखाजोब्बायथ' औ आं लाखाजोब्बाय गासिबो दे सना थांबाय दं सिन्था खालामना नै मोनहैसिगोनानो ओइ सपना आंनि जिउनि सना गुमैया मा जाखोब्रा थैबायसो नामाब्रा गुमैयालाय माथो सियारा लांदांसो जाना दं ओइ गुमै सना नों जोंखौ गारनानै बहा थांखो
सोरगोआवसो थांखो ना माखो नों गुमै सना Ayo padahal mau interest nih ya. Ada मा जाखो नोङो? आदा नों Ai đây Mini bau được sebra Hei đơn đơn Yo Này nó Nơi này Hei Khơ bạc ra nương khơ Saya salah. Demola thắng vai. Hello thắng vai. Má? Hopla. Sopna biao tong tarawen biao no bese kele temen sopna buat angkene biao tong men sopna tui salah sopna Ai sopna Aku mager kisan ke sopna Ai sopna Wadah, मा जाखोब्रा?
आंनि साइकेलखौ बहा लांनो नागिरदोंलाय ओइ दादा आंनिसो साइकेला ओइ दादा आंनिसो साइकेला ओइ दादा ओइ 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 गैला जेबो गैला नोंनियालाय नोंनिया आदा नङा नङा नों नङा मानो नङा आं सिगाङाव बेबायदिमोन गेजेराव जन्दिस मेलेरिया जानानै साइस्थ' पार्टिया दुरबल जानानै दङ खेबसे खुदुमनि जानो हाया मानो जागोन प्लिज आंखौ हगारदो ना हगारनो ना नोंजों एसे गोबाव खस्थ'लायदो नामा नों नङा नों जानो हाया मानो नङा बेलाय मानो नङा I love you होनै होनै थगायनो नागिरदों आंखौ बहानलाय सेंग्रा मालायनि संसाराव मानो आखाइ होबाय दं दिनैनि बिदाय समाव नों आंखौ रायदावनायाव गोसोआ माथो दुखुजों गावदों नों मोनथिया ना रजे नों मोनथिया ना रजे दिनैनि बिदाय समाव
गोसोआ माथो दुखुजों गावदों नों मोनथिया ना रजे नों मोनथिया ना रजे दिनैनि बिदाय समाव गालांनो नेरसोन मुलुगाव गालांनो नेरसोन मुलुगाव दिनैनि बिदाय समाव नों आंखौ रायदावनायाव गोसोआ माथो दुखुजों गावदों नों मोनथिया ना रजे नों मोनथिया ना रजे दिनैनि बिदाय समाव दिनैनि बिदाय समाव दिनैनि बिदाय समाव हेलौ हेलौ फैला आदा ना औ सोर आंलै आदा सोमावसार सनितपुरनि सोमाव फंबाय माबा बे प्रफाइल पिक्सारा ना प्रफाइल पिक्सार माने माबा फैसाया फैसाखौथ' आयंआ हाफानना होबाय र' होमबालाय माथो जाखोब्रा माथोब्रा माने नों बिमायनि फिसाजोखौ मा खालामना गालांदों बेथ' हाबा जाहैबायना बिब'आसो हाबा जाबाय बिनानावथ' हाबा जायाखैना बिनानाव बिनानावाबोथ' खारसोना दंफैयोना आमाय बिमा बिमा आब' आब' आनै आनै आंनि बिनानाव सना नोंबोबो गैया रावबो गैया आंखौ बिनानाव होननाङा दे मिथिया बायदि मोनदों गुमैया दे फै जिराय फै फैनाय आब'खौ माला लांगोन नों गुमै आं नोंखौसो लांगोन होद थांसै आं रब्रा जिरायना दानो थाङो नामा माथो खालामबाय थानांलाय इहायलाय बिगुमैजों एसे गोथाव गोथाव रायलायगोब्रा रायलायनो रोङा आं बर' सिख्लाफोरबाथाय बिदिनो हारसा सिख्लाबासोमोन बिगुमैजों गोमोन जाथारगौमोन जानला मोनला नङा दे गुमै गुबुन सिख्लाफोर बायदि दा सानांखौ
नों खैदावा सोर खैदावा आंलाय बोरो नोंनि आखाया जा मोजांखा नोंनि आखाया नों बुनि सिगां नोंखौ लोगो मोननायबा नोंखौसो लागौमोनब्रा आङो जाहोनो हाया माथो नों आंखौ मा जानो नोंलाय आंनावलाय गारि मटर बिल्डिं जेनिबो आंखाल गैया थगायनाया थगाबानो जाबाय आंजों गासिखौबो नुहैगोन नोङो बेसे गोबाव जागोन आब'मोना बिसोर दानो फैया बिराद गोबाव जागोन नोंनि खावलाया जा मोजांखा नोंनि खानायाबो जा साइसखा नोंनि गुस्थियाबो मा खालामनानै जाबावनांगौ आं बे फिसाला सासेजों बबे मोनसे दायखौ रुजुनबावनांगौ आंलाय सासेजों नङा सासेजों सासेखौ खुनुरुखुम गुबुननो हाबा हरनो हागौलायबाय बे सासेखौ आं मा खालामबावनांगौ जाखो दालाय बे सुवाद सासे फिसाया आंनि खाफाल जाजोब्बाय आदा नों एसेबां अन्थाइ बिखा दाजा नों गामियाव फैफिन गन्डगल दंबावो आङो सनितपुराव थांनांसिगोन मिन्देला फाग्लासो जाखोना मासो जाखोलाय मानसियालाय आं लाना फैनोसै आमाइनि फिसाजो उन्दैखौ नोंबो बाजै मनिकासिम थांदो सिन्था गैया थ' अल इज गल गोदानफोरखौ बाद हो चलो তুমি এনেকুৱা কান্দি নাথাকিবা কপালৰ লিখন বুলি ভাবি ল'বা মই সেইবাবে কান্দা নাই দাদা পিছে মোক গাঁৱৰ মানুহবিলাকে জোকাই আছে মই হেনো ৰাক্ষসী মই হেনো ভূতনি সেইকাৰণে বোলে দৰাই বিয়াৰ মণ্ডপৰ পৰা পলাইছে ঐ পাগলি কিয় এনেকুৱা কান্দি থকা তুমি কিয় এনেকুৱা কৈছে এনেকুৱা হ'লে ময়ো কান্দিম দেই মোৰ আৰু জীয়াই থাকিব ইচ্ছা নাই দাদা পাগলি জীয়াই থাকিব ইচ্ছা মই কাৰ কাৰণে জীয়াই আছো ভাবি চাইছানে মই আজিলৈকে বিয়া পতা নাই
তুমি অলপ ভাবি চাইছে যোৱা মৰি যোৱা তোমাৰ যদি মোৰ প্ৰতি অলপ মৰম নাই তুমি মৰি যোৱা आदा मा सानखो दा गोरोन्थि आंनिल' नङा गोरोन्थिया सोरनि बेखौ बिजिरनायनि सम गैया आदा बिदिब्ला बिब' बिनानाव सानैखौबो लांफानांगौ नामा आङो समा थिनोब्ला आं फैफिनगोन आं नेनानै थागोन आदा आंखौ बेबादि खैफोदाव खोख्लैना गाव हारसिं बहा दंहैयो नों आंनि खोथाखौ दोनथ' बे खुदियानि खोथाखौथ' साननो हायो नों मानो एसेबां अन्थाइ बिखा नों खनसे फैफिन सना नों खनसे फैफिन
नोजोर नांबाय ও ভূপেন ও খুড়া। আসারা বাপু আছো দিয়ক বহক খুৰা কি খবৰ খুৰা খবৰ মানে তুমি পাহৰিলা নেকি এই চিষ্টাৰৰ নামত যে তুমি মোৰ পৰা সোণা আনিছিলা পইচাটোতো তুমি ঘূৰাই দিয়া নাই মোক নাই খুৰা কিয় পাহৰিম খুৰা মোক আৰু 2 দিনমান সময় নাই দিয়ক নাই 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 4 মাহ পাৰ হৈ গ'ল এইবাৰ নিদিলে অফিচত যাই সেই তোমাৰ বস্তুটো মই লিখি ল'ম নাই নাই খুৰা এনেকুৱা নকৰিব মই ক'ত থাকিম এই ভণ্টিটোক লৈ মই ক'ত যাম পাই আছে তুমি যদি মানি লোৱা কওকচোন খুৰা মই কি কৰিব তাৰ লাগে মানে মোক আৰু পইচা চইচা ঘূৰাই দিব নালাগে তুমি যদি খুৰা মোক চম্ভালি কথা ক'ব নহ'লে মই পাহৰি যাম যে আপুনি এজন মানুহ ময়ো চাম একদিনৰ পিছত যদি মোক পইচা ঘূৰাই দিব নোৱাৰে মই তোমাক চাম সালা ডেকা ল'ৰা তেজৰ গৰম আহিছো সালা ডেকা ল'ৰা आंनि बिल्डिंआलाय माथो एयार'प्लेन बायदि बिरहां बिरहां जाना दंलै सान्थ्रिफ्रासो दंना गैया ओइ सान्थ्रिफोर मिन्दिला ना मिन्दिला सुवादा साला सेंग्रा गोलै जाना फैलायथारदों हाय साला सुवार बुरबक बिफाखौ नामखारिनो हामगौ नामा नों केन्देला ना केन्देला फैलानि नांदेरनाय माथो खखाबावबो दारि गाज्लायना दंलै बेटा आफा बुं साला सुवार आफा बुंबालाय वाय गोदान मोनोलै नोंलाय मेन्देला भाई कारेक्ट बेफोरसो आंनि फिसालाय बाप जैसा बेटा बाकी कैदा कहा है बेटा माखासेखौ बेंगलर माखासेखौ दानालावखौ दोनहरजोब्बाय आं आरो नोंलाय आं फराल जाना दं माने ट्रेजारार ओइ देखो अब्लाथ' नोंनाव गोबां रां दं ने बेटा लोंनांगोन दिनै बेसे जानो बेसे लोंनो नोंलाय नै थांसै आङो ओइ आं लकेल दाउ लाबोनानै दोनफैनाय दं बेखौ एवना दोन दा आलुजों ओके बेटा नायनो थांसै आं बरिया মই নতুন কইনা আনবা ওলছো হয় দেউতা তুমি ইমান মৰমীয়া ইমান পূৰ্তি হবা নালগে বেটা তোৰ কাৰণে নহয় মোৰ কাৰণে হে কইনা আনবা ওলছো তোৰ নতুন মা হাই শালা ফেবরা সকল এই বয়গত মানুহ কি কব শালা দুষ্ট বুঢ়া মানুহে যি কৈ থাকক মোৰ কেপাচিটি আছে না যিমান দিন মোৰ কেপাচিটি থাকব ইমান দিন মই লৈ থাকিম এবাৰ বুলি নহয় দুবাৰ বুলি নহয় হাজাৰবাৰ লৈ থাকিম তোৰ মুৰা ক এই আমাৰ জাতি বুঢ়া বুঢ়ী মৰি গিলে হে বেলেগ জাতিয়ে ভাল বুলি কব কিয় মূৰ্খ আমি বুঢ়া বুঢ়ী কি দোষ কৰিছো হা দোষ কৰা নাই 5টা 6টা ছোৱালী বিয়া কৰছা 40টা 50টা ছোৱালী জন্ম দিছে বেলেগ জাতিয়ে আমাক কি কব না হাৰিব হা তই চালা মূৰ্খম জ্ঞান দিবা ইচ্ছা ৰচনা তোক দিম চালা তোক কাটিম মই তোক চালা মূৰ্খ চালা কাম বন নকৰে চালা তিৰি লাগি যায় কাটিম মই চালা কাটিম টুকা টুকি কৰিম মই চালা তোক চালা মূৰ্খ তিৰি লাগি ইয়াক
बिमा नै आइ आफेल लाबोदां फिसौआ एसे गोरा जाथारथोंसै जानानै हो आङो ओंखामखौ बे खामसालियावनो जानोसै खुरनानै लायथां हा खामसालियावल' मानो जानो सिङावनो फैदो दे सम सम दुखुआ साग्लोबो आंखौ जेबोला नुयो आं हाथासि नोंखौ मा होननानै खुसि खालामनो राव नागिरनानै आगोर गोमायो आं मोजां मोननाया आगान होबाय सुखु दुखुखौ गोबानो जानजि हाबफाबाय मोजां मोननाया आगान होबाय सुखु दुखुखौ गोबानो जानजि हाबफाबाय Oh, Pupen! Pupen! Asa na bapu? Oh, Kura, আহিছে? Oh, আহিছো ৰবা। বহক খুৰা, বহক। মই যেনেকে কৈছো তেনেকে কৰিলো নহয়। আজিতো এই বস্তুটো মোৰ নামত লিখি দিব লাগিব। খুৰা, আপুনি ইমান লগিন কিয় আগবাঢ়ে? মইতো তোমাক সময় দিছো হয় না? তুমিহে কথা ৰাখিব পৰা নাই। চা ভাইটি, আজি মোক পইচা লাগিবই। নহ'লেতো তুমি জান চাই কথাখিনি। খুৰা, মোক আৰু 1 মাহ সময় দিয়ক। মই আপোনাৰ পইচাটো ঘূৰাই দিম। নাই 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 নাই,
মই আৰু সময় দিব নোৱাৰো আজি মোক পইচা নহলে বস্তি নহলে এইবিলাক কথা আগতে চিন্তা কৰিব লাগে কথা কিন্তু মই জনাই থলো তুমি অলপ চিন্তা কৰা মই আছো দে বাপু হা দাদা হানি বাৰীলৈ মোকে বিয়া দিয়ক মই জীয়াই থাকিম बेदरखौ गावल' जाजोबथारगोन नामा बेलाय पानि खालायखौ जानायालाय माथो जानोब्रा बाबा गोरलै गथ'आनो आंजों समान समान लोंफाबाय आखल आखुखौ एसे सोलोंनांसिगौब्रा बुरबा साला मेन्डेला खामसाव बेफोर गियानखौ आगोलावनो होखानांगौमोन दा औवाया राबाय अदुमनो सानब्लाबो बे गावस्रा लांसिगोन बा बेटा बा माथो बाथ्रा बुंनोबो रोंबायलै नोंलाय जा बुंदों करे गोरोन्थि आंनावबो दं अबयसे अभाबाव सभाब नस्थ' जायो होननाया आंनियावनो जादों बेफोरखौ बाद हो मेन्डेला खामसाव 500 रां हर साला बुरबे नों गावनो ट्रेजारार जानानै मा फैसा नांगौ आंनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां होगोनब्रा आं नोंनो बाखि उनाव होगोन आं बुं बेफोर खोन्थाया रां नङाबा गवा खोनासङाबा था ओहो साला बुरबे फिफा जोलै फिसा इसोर साला फिफानि उदैनिफ्राय जोनोम जानाय खोनादो दानिया मनिका आरो हानिबालिनि गेजेराव हाबानि खालारा थि जाबाय हट बुरबुगालाय ननसेन्स जाबाय नामाब्रा ओइ बेटा बांग्रिं फैदोंमोन नामालाय हा बांग्रिं हट मा बांग्रिं फैलाबाय न ओइ बेटा नों मारगौ ना बै हाने बालिया मनिकाखौ हाबा खालाममारगोन ना बि साला असभ्यआ गांसो गोरलै जानायखौ दाबो गाराखै बै साला सुवारा र' नायनि आंबो माबायदि हाबा खालामग्रा बि साला सुवारा ओइ केन्देला दावराव माबा मोनसे आयदा खालामलै मनिकाया नोंनि बिमा जाथारनांगोन बेटा जागोन आफा Monica! Monica, darling, asena korot. দাদা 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 আপুনি মোৰ জীৱনটো হেক কৰি পেলালে খবৰদাৰ মনিকা তোমাৰ যদি মোৰ মৰামুখ দেখিবলৈ মন নাই মেণ্ডেলাৰ পৰা আঁতৰি থাকা Monica! মই তোমাক ভাল পাওঁ মই তোমাক আজিয়ে লৈ যাম এই মেণ্ডেলা তোৰ পচা পচা ডায়লগ শুনিবলৈ আমাৰ টাইম নাই তুমি ইয়াৰ পৰা এতিয়া ওলাই যোৱা ভাল কামলৈ একো নাই বেয়া বেয়া কামবিলাক কৰি ফুৰি থাকে ওই ভিনি তুমি বলে মনিকা হারিবাল বিয়া দিয়া এই তোনার কি ফাল কামল এইটো আমাৰ পাৰ্চনেল কথা
ইয়াত তুমি যোগদান দিবলৈ কোনো অধিকাৰ নাই আছে আছে কিয় নাই মই মনিকাক ভাল পাওঁ মনিকাও মোক ভাল পায় মনিকাৰ আৰু মোৰ মাজত তই চালা অমৃত পৰিয়াৰে শক্তি কাপোৰ হৈ আছা চলা তই ইয়াৰ পৰা যাবি না নাই কিয় যাম মই কিয় যাম চল তোক মই ओए बीवी प्यार किया तो डरना क्या हम एक दूसरे के लिए बने हैं फिर मिलेंगे चलते चलते চলো कपसी চল কি ধৰণৰ মানুহ এ आनै मा ओरै फैथ'लाय खिनो ओंखारदोंनो पापिया नै बिफा बानलु संख्रि गैया लानानै फैहैथां ओइ बेफोर खोथाखौ दहाय फुङावनो बुंनो हायोमोन ना ओइ थां बुंनाय लाना फै गान्दु सिङाव फैसाया नो लादो नोंसोर सानैबो थाथ'दो आं गामियाव बेरायना फैनि दे नों मानो एसे खस्थ' खालामदों सना जिरायहैथां आं सिबगोन सम सम दुखुआ साग्लोबो आंखौ जेबोला नुयो हाथासि नोंखौ मा होननानै खुसि खालामनो राव नागिरनानै आगोर गोमायो ओए देउता उले কি হলে বেটা মনিকা কই বিয়া পাতিম তাত মনিকা মোৰ হে নহয়ে দেউতা একমাৰ পিছত মই মনিকাক 3 তালাক দিম তাৰ পিছত তই লুলি হল তাত চলা অসে বলা দে নরজা মনিকা মোৰ হে ওই খুৰা মনিকা মোৰ হে বস্তু আপোনাৰ বয়স নাই আপোনাৰ দেহাত বল নাই আপুনি অলপ সাইলেন্সাৰত থাকক কি বয়া বস্তু আহিলে আমাৰ ঘৰত হয় খুৰা আপোনাৰ বয়স গল দেহাত বল নাই আপুনি অলপ ৰেষ্ট লওক আৰু তই সালা বাংলাদেশতে জন্ম হোৱা তোৰ সালা এনাৰ্জি নাই দেখোন সালা বাংলাদেশী কি এনাৰ্জি কথা পাইছে কাটি ফেলাম মই তো কাটি ফেলাম
ओइ शाला हसाके लेन काटिम तिन बयासि हजार दं ओइ हसाके काटिम ओइ शाला लेन 3000 शाला गालो घास टाका जात शाला आह কিহর দাদাগিরি শালা বরপেটা বাগবর নিচিনা ভাবছি নাকি ইটো আমার হে জায়গা হসাকে দুটুকরা করি মই শালা বাহ माथो ग्रिलबो होलायबायलै सिखावखौसो गिखोना खोमोन गैखौसो गिखोलै बिलाय ओइ आदै आदै दंना ओइ आदै दंना न'आव ओइ बुरबाव नै ओरैसो आदै खुलुमबाय आदै खावलायावलाय मा गोजा नांखोब्रा बुरबाव खालि गाज्रिखौल' नुबाय थायो जेबो नङा मा खबर बा आदै न'खरनि सोरगिदिं जेरैबो साफा स्रां स्रां जानानै दं नंमारगौ आदै न'खराव बिउटिफुल अमेन थायोब्ला न'खरफ्राबो साफा जायो मादै गेदेरखौ होखारनाय हले जोबोद मोजां जादोलै आदै न'नि जेंसिखौ स्रां बोस्रांना लानाया जोबोद मोजां जादों जिखियानो जादोला आदै आं नोंनि थाखाय प्रेजेन्ट लाबोदोंमोन खर'के ओरैसो नों जाबाय जोंनि बर' समाजनि आदर्श जोंनि बर' समाजनि नों बायदि जुदि साथाम साब्रै लानो हानाय बर'फोरनि गेजेराव थानायमोनब्ला दाहालागै जोंनि सुबुं सानखोआ 1 कोटि 2 कोटिसो जासिगौमोनलै आदै तेल मारसा साला सुवा बिदि नङाब्रा आदै मालाया MLA MP EM MCLA जानायनि आर'नाइ मोनो आंहा गदाय लानायनि आर'नाइ नों थिग बुजिदों मेन्डेला इउ आर कारेक्ट ग्रेट मेन माने बर'नि गेजेराव नों जाबाय सासे इन्टेलेक्सुवेल मानसि आंथ' समाजनि मोजांनि थाखायनो मावबाय थायो दाखालि मानो जेन्नाय बर'फ्रा इलेक्सनाव बर'नि सुबुं सानखोआ खम जादों जेने बड'लेण्डआव गिदिर गिदिर बिल्डिं दाबनै दाबथाम जायगायाव दं सोरहाबा गथ'आनो गैया खायसेया सासेल' बेबो जेंग' लानाय लरपायपाय देनराइट सोबनाय मा गेरेन्टि दं बेफोरबायदि मानसिजों आच्छा आदै मादैयालायब्रा मादैया मादै गोदाना मानो नांगौ नोंलाय मानो नांगौ आउट आउट साला मुदानो मोजां नङा सुवारनिया नों बया थान्दा लाना फैदों माने नों आंखौ गैया सानदोंमोन बेयाव गेट आउट बिदि नङाब्रा आदै आं बै मादैनि थाखाय मोननैसो प्रेजेन्ट लाबोदोंना प्रेजेन्ट मा प्रेजेन्ट नै आदै ब्लाउस अके आदै नै साबसिन बियो न बेखौ एलाव गैया बेखौ एलाव गैया ओइ तुनतुलि बायजोआव ओंखारबो नों इन
माबालाय आदै आं मोनसे गोनां खामानि लानासो फैदोंमोन माने फैसा फैसा खिन्थु गैया दै फैसा नङाब्रा आदै आं होनोसो फैदों माने मालानिफ्राय माहाजोन जाखोलै नों मेन्देला माबालाय आदै आंनो हायना मुलिसो नांगौमोन सोरखौ गोसो थोदों नों मेन्देला हौवा मानसिनि थाखायसोलै आदै बबे बिमा खर'आव नुनाय नोंलाय हौवाजों हौवा गोसो थोलायनाय बेबायदि नङाब्रा आदै खोमाया हर खोमाया बे हानाय बालिया थाला सुवारा आंनिबो दाय मावदों बियो आं जोबोद सत्रु मेन्देला नों किन्तु बर भयानक बुस्थु दै किन्तु र' बिसोरखौ कारहा बुस्थु होगोन आं फिसाला खारफालाय होगोन आं र' मेन्देला आं बुस्थुखौ लाना फैनो दे नों मारगले साला हाइजें गोरानाबो माब्लाबा खामानि होमारो नो आदै फैसाया नाङा मेन्देला फैसा नाङा थांसै होनबा आदै अ ओइ मादै मादै थांसै है मायाव माथो मारदो नोङो मायाव माथो मारदो आदैयाबो जे मा मा सानो माबालाय आदै देनां सानैजों माबोरैबा माबोरै बे दायफर्स जालायबा आंनो खबर होदे आदै साला सैमाखौ बारा लाय होजाया लाय होब्ला फाफ्लियाव गाखोयो बेटा तই অলপ কন্ট্রোল কর 2 মাহমান পিছত মই তোকে মনিকা গোটাই দিম দেউতা কিন্তু মানুহ কি কব মানুহ যি কৈ থাকো আমাৰ তোৰ লগৰ সম্পৰ্ক না খুৰা নমস্কাৰ এই সালা সুবাৰ জানা মোৰ ঘৰৰ আহিছে মই তোক এতিয়া 4 টুকৰা কৰিহে এৰিম খুৰা নমস্কাৰ মোক ক্ষমা কৰিবি খুৰা মই আজিৰ পৰা ডিষ্টাৰ্ব নকৰো পিটি হাব বিশ্বাস কৰিলেও এই ল'ৰাক বিশ্বাস কৰবা নোৱাৰি দেই নাই খুৰা মই সঁচা কথাই কৈছো আপুনি নিশ্চিন্তভাৱে মনিকা বিয়া কৰক মই ঘৰত নাথাকো আৰু মই গোৱাত কাম কৰিবলৈ যাম সঁচা কথা কৈছা না সঁচা মই দাড়িৰ ওপৰত লৈ কৈছো আপোনাক খুৰা মোৰ পইচা নাই কেই টাকা লাগে কই টাকা নহয় খুৰা টিকেটত 10,000 খাওয়া লোৱা 5,000 টোটেল 15,000 লাগিব খুৰা হে আল্লাহ মোৰ ইমান পইচা নাই নহয় দিবা লাগিব খুৰা নহ'লে মই মনিকাক পলাই লৈ যাম নাপায় দেই 5,000 দিলে নহ'ব খুৰা নহ'ব এ আল্লাহ বড় মানুহ ইমান চালাক হল ভাল হ'ব না দেউতা ৰা আপুনি বৰ ভাল মানুহ দেই কিবা যদি উল্টা পাল্টা হয় 15,000ত মই তোক 15 টুকৰা কৰিহে এৰিম খুৰা মই তামোল খোৱাৰ অভ্যাস আছে না মই তামোল খাই লওঁ ৰ ओम रिं क्लिं फैसे साला फिफा फिसाला सानैबो गोसो थोलायथो फुस দেউতা
মই তোমাক সালমান খান নিচিনা দেখা পাইছো মই তোমাক কেটৰিনা কাইফ নিচিনা দেখা পাইছো দেউতা আই লাভ ইউ আই লাভ ইউ বেটা মোক আৰু মনিকাক নালাগে মোকো নালাগে দেউতা মোক তোকে লাগে দেউতা মোকো ব'লা ঘৰত ব'লা বেটা ঘৰত ব'লা आनै मा जाखो ओरै फैथ'लाय माबा दुगैयोनो खिगुनानै लाजोब्बाय पापिया बिफा आइनै सोर मा जाब्रबखो उदै सादों बिफा मा जाब्रबखो नोंहा दासो मोजांथारमोन माथो आयै मा खालामबावनांगौ आंलाय आइनै गथ' बिमा गस्लानि मा जाब्रबो फालाय मिथिया बिफा आइनै डाक्टारनियाव थांनांसिगौ दामफ्राबो मारिबाबो जालायलांला थ'दो बिमा थ'दो आइनै हा बेवलाय सोर दङ जाखो फैदो बिफा बारा जाथारबाय थ'दो बिमा थ'दो आइनै लासै मा जाब्रबलाबायखो दासोलाय ला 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 भगवान मा दायनि साजा होखोलैनो आंखो गोमोरनो हानाय पावार होदो भगवान बोरमा माबा जाहोगोन आं नोंनो गावनि दायखौनो दाबो नायगिरना मोनाखै नोङो आदा नों बेफोरखौ मा खालामनो नागिरदों नों आंखो आदा दा बुं आं नोंनि फिसायसो फिसाया बिसिनि बेफोरबायदि जि जोम सुनो मोना आंहा पाप नांगोन बिदि दा बुंसना आं नोंखौ जोबोर अननो लुबैयो ओरैबायदि अननो लुबैयो जा अननायखौ रावबो होफेरा सम सम दुखुआ साग्लोबो आंखौ जेबोला नुयो हाथासि नोंखौ मा होननानै खुसि खालामनो राव नागिरनानै आगोर गोमायो मोजां मोननाया सना नों बिब्दि बेसेबां थाखुमा थाबावनो
नोंनि थाखाय गासै खामानिखौनो मावनो हायो आं सना नंमारगौ ना दाबो सन्देह दंबावो नोंहा नोंनि अननाया माने एसेबां गोदै सना बिमायनि फिसाज्ला फिसाजोनि अनलायनाया गोदै जाखायो ओंखायनो एबार बिमादैनि फिसाजोखौ गोसोथोनायना नायनो नागिरदों आं बेसे गोदै जायो फिसाया मा जाखो हाबाब आयै फिसा आयै हाबाब मा जाखो आयै फिसा आयै फिसा हे इसोर मोजां मोजां जाथारथोंसै फिसौआ नै बिफा जोंहा फिसौ मोनबाय वादाबो बे सैमा बांग्रानिसो लामारदों माथो एखेथार माथो बिमा बिफालाया नोंनि लागोन नामा असदा साला बे सैमा बांग्राया फैनायमोनब्ला डाबल इन्टारेस्ट जागौमोन ना बिमा वादा माबिनिफ्राय थंब्लेट नुजाफैखो दासो स्वाद नोङो दंफैखामारोसो आं फैबा माने नों थाखुमा थादों नोंखौ देन नोंखौ आरोबाव सम सम दुखुआ साग्लोबो आंखौ जेबोला नुयो हाथासि नोंखौ मा होननानै खुसि खालामनो राव नागिरनानै आगोर गोमायो मोजां मोननायाव आगान नोंथांमोननि न'खरनि जाथायाव जोंहा आखाय होनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन नाथाय हारिनि इयुन जोलै आरो गामिनि आब्रुथि रैखाथिनि थाखाय खायसे बाथ्राखौ सावरायाब्लाबो जाया गोरोन्थिया आंनि न'खरनि जाहैबाय नालाय सावरायखानांगोनानो बाथ्राखौथ' बयबो मिथिखाबाय जोंनि सावरायनायफोरासो एसे लेट जाबाय हाबा जायालासिनो खुदिया जोनोम जानाया बे जोंनि समाजाव गनायजाथाव नङा
गासिबो बाथ्रायानो सैथोजोब नोंथांमोन। आंनि बे सुनि फिसालानि थाखायनो बेफोर जाजोब्बाय। बाथ्रायाथ' एसे साननो गोनां जाबाय। जोंहा रायजोफोरा प्रसिडिंआव लिरनाय दंखायो। जुलिनि सिगां बिदि जायोब्ला दायनिगिरि सानैखौबो गामिनिफ्राय आउट खालामनाय जायो। दा बे रादाय बायदियै नोंस्रा सानैखौबो न'निफ्राय होखारहरनांगौ। दहाय रायजोफोर, दहाय बिसोर गोदाव सोराव बहा थांना थाहैनो रायजोफोर? नेमखान्थिखौ सोलायनो हानाय नङा नोंथां, ना मा बुङो नोंथां? औ। जागोन दे रायजोफोर, आं रायजोनि नियम खान्थिखौ मानिनानै सोलिनोसै। दे बिदिब्ला बिदिनो जाथोंसै, जों थांलायदिनि गाज्रि मोननाङा। दे बिदिब्ला। आफादगिरि दरखास्त जाया नामा? नोंनो फाबसि, नोंनि थाखायनो बिगाथाम हाखौबो आगोलाव फाननांबाय आङो। आरोबाव गोदान दायखौ रुजुनबावनांबाय आङो। बबे दायखौ रुजुनबावनो आङो? साला सुवाद बहा फाबसि थैनो रोङै, थैबाबो हामसिगौ। जाबाय दे बिफा, सोरखौथ' मा दुसिबावनो, बेफोर गासिबो खाफालनिनो लिरनाय। नोंसोर बहालाय सिलाय थायोनो? गसाइ, जोंनि खाफालखौ बिदि सिलिनो हादोंमोन नामा?
मेन्देला ओइ आदा मेन्देला दंना गैयाब्रा बिमायनि फिसाजो उन्दै सासेयाना बेवाइसो जायो खुलुमैसे जागोन बेवाइफोर जागोन ओइ बेवाइफोर आं निजाजोंनो खुलुमजाफेराखै जागोन बेवाइ हुइ नार्स ना डाक्टरला डाक्टरलै आदा बिफानि लाथारदों बाजैयालाय बाजै मुलिखाया माबा बेवाइफोर आंनाव अनेक फैसा दं थाखा दं धोन सम्पति दं नाथाय लामायानो गारि लाबोजाया बेखायनो माल माथा लाबोनो हायाखै आं न'खौनो लुनो हाथ'वाखै बिल्डिं बेवाइफोर नों दसे थाथ' जों सिखार खालामहैनि थां बेवाइफोर गिनाङा दे जेबो गैया बबाव थांलाबायनो दुन्दुलि बबाव थांनोब्रा है ফুদলি থু পারে দাদা আপুনি থাকক মই অকলে যাম নাই ভণ্টি তুমি যাব নালাগে মই হানিবালিক খবৰ দি আহোঁ তুমি থাকিবা হা চিন্তা কৰিব নালাগে মই খবৰ দি আহোঁ बेटा आई लव यू डियोटा आई लव यू टू आई लव यू 3 बाबा आई लव यू 4 बाबा आई लव यू 5 आई लव यू लाख बाबा आई लव यू क्रो बाबा डियोटा बेटा मोगारो मोनिका डालके तोके लगे मोको ना लगे मोक टोके लगे মই তো বিয়া পাতিম বেটা মই তো বিয়া পাতিম ময়ো তোকে বিয়া পাতিম বাবা ওই মনিকা আছে না ঘৰত দাদা আছে না নাই দাদা নাই যো মোৰ লগত ক'ত চিৰদিনৰ কাৰণে প্ৰশ্ন কৰা সময় নাই কিন্তু দাদা দাদাক মই ভালকে জানো সি একদম বাইতত পৰিহে তোমাক বিয়া দিবা খুজি মোকহে ভাল পায় বল দাদা যোৱা ভণ্টি তুমি সুখে থাকা তোমাৰ সুখে মোৰ সুখ ধন্যবাদ ভেনি ইটাই ভাল কথা চিন্তা কৰিব পৰা হৈছে আজিকালি কাকৰা আৰু চামু খোৱা হৈছে না চিন্তা কৰিব নালাগে মই আছো না মই ভালকে ৰাখিম না একো চিন্তা কৰিব নালাগে মই আছো যোৱা ভণ্টি যোৱা আহিলো ভিনি